Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोदान भिडिअ बरायना बाहायनाय थाबाव आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे ब्लगा विश्वकर्मानिनोमोन आरोना ओमफ्राय आंहा दिनैसो होनो हाबाय आरो बे ब्लगखौ मानो होनोबा ओरैबायदि बिजिमोन भिडिअफोरखौनो इडिट खालामनो हाया भिडिअखौहाय बानायनानै लाबाबोहाय भिडिअ इडिटखौनो खालामनो बायो लोगोफोर बेनिखाय जाय ब्लगार बिसोर मिथिखागोन आरोना लोगोफोर ओरैबायदि बुंफबनानै थाजोबो मबाइलाव ओमफ्राय इडिटखौनो खालामनो टाइमखौनो मोना माने खालामनो बायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना विश्वकर्मायावनो कास्टमार दंमोन आरोना ओमफ्राय आङो फार्स्ट स्टेपखौहाय बिदिनो मुलि फुनायखौ खोन्थानो बावबाय ओमफ्राय दा आङो फार्स्ट स्टेपखौनो बोगासिनो आरोना लोगोफोर आंना फुजाथ' जेबो खोथा गैया कास्टमार मोनबानो जायोना लोगोफोर फैसा खामायनायावलाय बिजनेस टु बिजनेस होननायसो जाबाय लोगोफोर दायो आङो खानायखौ फार्स्टनिखौ बोगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा न'आवहाय फुजाबो सोलिगासिनोमोन ओमफ्राय आङो फुजा होगासिनो आरोना लोगोफोर स' बिनि थाखायनो बिराद दावराव आरोना लोगोफोर भइस टाइपिंसो होनांगौ जाबाय ओमफ्राय भिडिअ लाग्रायाबो बेलेगसो नालाय मोजांखौनो लाखाया जानला मानलासो लाखायो थैखागोनसो लोगोफोर स' दायो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आरो भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय फेसबुकाव आं हगारगोन फेसबुकाव आंखौ फल' खालामबानो जाबाय आरो इउटुबावबो आङो होगोन ओमफ्राय इउटुबखौबो जायफोर गोदान आंखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय दायो नायलांबाय थादो कास्टमारफ्रा ओरै फुजा होगासिनो नै कास्टमारफ्रा नैबेहा ओमफ्राय फुजा मानिया जोंना थाखा खामायनांगौ दुर्गा फुजाबाबो माबा विश्वकर्मा फुजाबाबो मालायना फुजा होयो जोंना मालायना फुजा होयो जोंना मेसिनखौ होनांगौमोन होनाया आंहा जोब्बायबा होनोसैलै लोंसै लोंबावसैसो फुजाजों मा मोनलोङा ना मोनो आरो फुजायावनो खानायसो बोगासिनो साइकेलाबो बेल होदो आजा बेल होदो साइकेला न'आव सेरनोनो हाया गावहा बक्सानो दं बिदि होबालाय टाइम लानो दासो खिस्रि जानो नागिरदों फैलाय फुजाजों थैखासै गावखौ नोंसोर जाया बेखौ माबा लखबसै होनबालाय नांबागौ दे बादै आंनाव हर माबे खिस्रिखौ जाबाय लाबावदां मबाइलाव होनदां भिडिअ खालामदों लोगो नामा ओंखाम जाबाय आं जानाया दहाय आजानि आद्रा दाबो खोथा जाखायाना आंबोसो ओरैनो एन्टार खालामबाय भिडिअ बानायनि र' आं जायाखै र' मा कमेन्ट
Kausana mo Ayam quá. Cho là buồn chào có. Cái gì còn nó hay nó bay này vậy. Cả. 이지래. Cái 나 봐봐. 진짜 봐. 이제 고쳐 부르고 온지만. 한국 캡. Em Nih betul betul rasa sih kadang. Rasa sih kadang. 항스 잔지 항스. 누구풀. 항스네. 비수코르마니 항스 잔지. Vishwakarma han shanin ne mun jamar bai. Ada kistiman ya bina. Mobil kistiman jai ni dai ne India. Ya light ko gina am thase. Anh chắc không phải người đang là công gì chứ. Anh là light năng này là. Mudum gina kha. Bisokormani 항스 mara guza dalai. Mizim sa. Bitti ya gundre bina. Hundulai. Dia rip tulai. Guza jadwng nơi lấy nơi mizima. Cứ muốn lấy này khá mizima. Rồi mà xin đang langun vậy. Mình ra mặt vải nơi. Cứ mua thằng này. Cô đeo. Mizim lâu của nàng dịp. Cái giá này.